BTR सरकरा चाइल्ड इन नीड इन्स्टिट्यूटजों गोदान एग्रीमेंट खालामबाय। BTR हालामाव सोलायथाय लाबोनाय आरो जौगाथायनि थाखाय BTR सरकरा गुबुन गुबुन बिफान फसंथानफोरजों एग्रीमेंट खालामनानै हाबा मावगासिनो। दिनैबो फिन गुबुन गुबुन बिथिङाव जौगाथाय आरो सोलायथाय लाबोनांगौनि थाखाय BTR सरकरा चाइल्ड इन नीड इन्स्टिट्यूटजों एग्रीमेंट खालामदों। थामहिनबा MOU साइन खालामदों। मख'नो गोनांदि BTR सरकार आरो चाइल्ड इन नीड इन्स्टिट्यूट जथाय गथ'साफोरनि गुबै जेंनानि सायावनो हाबा मावगोन। बिदिन्थि बायदियै गथ'साफोरनि सावस्रि, पुष्टि गोनां आदार, सोलोंथाय, गथ' रैखाथि आरो मोजां आबहावा लाबोनायनि थाखाय हाबा मावगोन। दिनैनि एग्रीमेंट खालामनाय हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन BTR नि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे डेपुटी CM गबिन्द बसुमतारी, EM रेवरेवा नार्जिहारी, EM गौतम दास, EM धर्मनारायण दास, EM अरूप कुमार दे आरो चाइल्ड इन नीड इन्स्टिट्यूटनि माखासे दैदेनगिरिफ्रा। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेवियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेवियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेवियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेवियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।